दैमा दुगैनो ओरैबायदि मोजां मोनोना साफा साफा जायो मानसिफोरा बारा जायो साफा साफानो गुफुर जाबोखाबाय दै साबोनबो गैया बालादोंसो हुनानै बोदोंबो साफा खालामना फैदों ना जों दा दैमानि सांग्रां मोनफैबाय आरोना सेंग्राफोरा गासिबो हनै लायै लायैसो फैदों दै जोङो माने दैमायाव दुगैनायनि बाथ्रा नालाय Yo, when we boom one, no negative can penetrate. Na omdo na. Mana nih? Di mana? Zanagan, mikir zanagan. Mundur. Deh. Mom. Oi, tahu rupa? Arbele, masih untuk. Biar narik kita ada. Nilai. Orang ada. Tung. Mundur lah. Kayu nak kayu. Ini. Mana ini? Muter nak. Na हमनो फैदों दैमायाव पुथिमारि दैमायाव दैया दैमायाव दालां सिं हमदों हनै सेंग्राफोरा होसो सासे ayo muncul मा दैमायाव गेलेदों नोंसोरलाय मा दैमायाव गेलेदों पुथिमारि दैमायाव भुटाननिफ्राय फैनाय दैमायाव ना दा बरिया बगामाथिनि दैयाव बैथिं दालां दं दालां हरै ओइ बेबुथि सब थालिर बागान बायदि सुक्लाय दैमा बे लखायतरा फैनानै बेयाव मोननैजों मोनसे जायो आरो हनै पुथिमारि होनो बेखौ नाङो बिदि पुथिमारि बिदि सुक्लाय बिदि लखायतरा मोननैजों मोनसे जाबाय बेयाव बेनिखायनो दैबाना जायो जोंनिया जायगायाव दैबाना आज सजे आए वे सारा शहर आज हो गई आवे रब दी महर हाय 2004 बे दैमायाव बेसेबा गिदिर दैबाना जादोंमोन आरोना नैबे दालाङा बायनानै थालांदों थांलाय फैलाय लामायाव बिदिनोमोन आरोना खालामनो उपाय गैया दैमाया लामा नालाय बेयाव आरो Find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. Dia hư. Cái sao năng phong sile. Gốc pak. Ông nó về. Rồi, cái này. Rồi, mới trong cái sao bên kia đi rồi. Mới trong cái kia. À, xuống nó lại.